आंनि नामा सुमित्रा मुसाहारि जानानै बिसिनि फिसाफोरनि फिस होनाय कारेन्ट बिलफोराव एसे हेल्प होनोसै कारेन्ट बिलाबो हरबाय थानांगौ नालाय मोनबालाय मोजां जोंनि संसार जानायाव हेल्प होगोन आरो जों नांगौ संसार जानायाव नांगौ जानाय गैयि बुस्थुखौ बायना लानोसै दाउ अमा बायनो बे फैसाजों बायनो हानायनि थाखाय मेमसाखौ रोजा रोजा साबायखर हाग्रामा साबिखौबो किन्तु बैसोरबो मोजाङै जिउ खांनो थाखाय स्किल सार्टिफिकेट बिराद सुबिदा आरो खायसे खायसे सरखारनिफ्राय मोनोब्ला नांगौ बेनि थाखाय जों बायनानै लानो हायो हिनजाव माहारियाथ' जोङो बांसिन थाखा फैसा खामायनो बिराद गोब्राब आरो जोङो सि दानाय मानायफ्राव आरिफोर बायनानै जों सिफोरखौ दानो हायो मोनबावबालाय मोजां आरो संसार जानायाव जोङो गासिखौबो मावनानै लानो हानो थाखाय जोंनि आसाम सरखारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनबाय थायोबालाय जोंनि लाइफआव संसार दानायाव न'खर दानायाव मोजां जालांगोन आरो জানালে বেশি দিছি নাম কি আপোনাৰ রেমানি টপ আজি ৯০০০ কাৰণে সহি দিবলৈ হয় হয় সহি হৈছে হয় ৯০০০ পালে হয় পাইছো এতিয়া ৯০০০ পাই কিনিব লাগে ভালো লাগিছে ৯০০০ কি কৰিব পাৰে গাহৰি ছাগলী গাই গৰুটো উন্নতি কৰিব আৰু ধন্যবাদ দি আছো হেমন্ত কাৰণে আৰু এনেকৈ বছৰে বছৰে পাই থাকিলে ভাল লাগিব আৰু উন্নত হেৰিটো বাঢ়িব মানে মহিলাৰ লগত এই ৯০০০টো অকমান মুখ্যমন্ত্ৰী সেই ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই দিছে তাক কি ধন্যবাদ এইটো ধন্যবাদ দিছো মানে এনেকৈ ভাল কাৰণে দিছে কাৰণে ধন্যবাদ দি আছো